जतननो खुलुमबाय क्या चिनि media electronic दङ जों दिनै प्रेस मिट मा खालामनो कारन थाखाय चिनि फाइनाल नभेम्बर 12 तारिख 2022 सालमारिव आस्ताबलनि आगरतला आस्ताबल ग्राउन्डआव चिनि बबाग्रानि रिंजाक बाय कतर कासा लोगो खुथुमुं पान्दांनाय अ पान्दाव चिनि तिब्रा हास्तेनि जत तिब्रा सा चिनि 19 दफानि तिब्रा सा दङ जतनो आंखौ खजना मुसुंगु जों बबाग्रानि जे रिंजाक लोगो खुथुमुं पान्दाव जत पाल बाक्साखाय फायाखनै जों बबाग्रानि लगिरिनाय चिनि मानथाय चिनि तिब्रा सानि मानथाय चिनि तिब्रा सा जे दिब्राइटिं दंमानि जों आबरनो जों कतरमा खायै चिनि तिब्रा चिनि आगरतला चिनि राजाखर चिनि राजानि दंमानि जों अ जागाव कतरमा कासा लोगो पान्दा खायनाय अ पान्दाव जत चिनि सिक्ला सिक्ली ते तिब्रा मथानि TWF YTF जतनो दं गजांखा फाइना बागै आं कप खजना मुसुंगु थाना इ आरो बसो ओमफ्राय लोगो खुथुम पान्दा खायगा प्राय आफोरबो चिनि बरं प्राय 1 लाखनि एबाब जों तागलाय OBC ओ जों फाइनाल 12 तारिख जों तेबो गोबां खायै खुनुंनानै चिनि तिब्रा सारक ताबो थानसा दंगो जों पाल खायै जत थानसा खायै जों चिनि तिब्रा जों पुरा दिल्लीआव जों कग्र होनाय खुनुंनाय जों चिनि तिब्रा सारक अमतेखे दंगो नरेंद्र मोदी मनोनो नुनाय जे तिब्रा सारक ताबो थानसा दंगो जों अमन बागै चिनि ग्रेटर तिब्रा जों मानान बागै जों जत चिनि तिब्रा सारक नां गोजाना मुजुं जे फाइनाल 12 तारिख नभेम्बर तार शनिबार दिन जों जत न केबो मासा करे खायाखौनो फाइना बागै जत बुमा बसा बुते जों जत न फाइना बागै आखौनो सुस्थ बागै थाना बागै आगो खजाना मुसुंगु गाय चिनि अबनो चिनि तिब्रा सारक जे सातक पितक खायजाक दंमानि जों अबर जों ताबुं चिनि अमनो लास्ट फाइट चिनि अमन कासा गोल्डन चान्स जों अमन चान्स जों केबो हातसारा ता खायदि जों अ चान्स जों ताबो चिनि बबाग्राम जों लगी जे मानछाक जों बबाग्राम लगी मावतों ताबो चिनि आबो चिनि लिडार या बो चिनि भगवान जों बनो मानि दङ जों बनो केबो हातसारा ता खायदि आं जे खायतिनो आं खाख्लायो बुइतेबो खायना जों अम हायकेनो जों जत पाल बाक्सा खाय जों अदिनो जों अम हाय सालो जों फुंनि 11 थिमिनो जों आजाखौ चिनि मास गेदारिं नाय आं 26 आश्रम बारि निंगै आगोने आं जत 26 आश्रम बारि बनो आं गबनो मुजुंगु जत पाल बाक्सा खाय थांलायाखै तंग खजां थांलायनाय तंग खजां फायलायनाय अब कक खजाना मुसुंगु चिनि अदिनो चिनि तिब्रा हास्तेनि लाइबुमा खायफुंनाय जों माने तिब्रानि लाइबुमा जों आबो चिनो जे लाइबुमा जों दिल्लीआव थांबो जत नङाबो अ लाइबुमा जों खायना चिनि हिस्टरी माने थैयासाक आबो चिनि तिब्रा सरके पगै मांलाक जों आबो बागै चिनि एकटा गोल्डन चान्स ताबो अ चान्स न जों केबो हातसारा ता खायदि सुजुगता केबो सुजुगनो हातसारा ता खायदि जों गोल्डन चान्स न चिनि लाइबुमा जों हिस्टरी खायनाय जों तिब्रा सांगै जों तिब्रा सांग अधिकार तामो दं जों आबो नायनाय ताबो आबो यागुलो थाइता थाइनि कक्साय खाना न आनि ताकु मिन कुति थेतनि जों खानालायनाय आच्छा बेलाय हामबाय जों दिनै फेसबुक गो लाइव फाइमानि कारण हंखाय चिनि तिब्रा सरंनो अबन कसारना मुसुंगो जों जे अ लोगो कुथुम पान्दाव थांगैबो के बाय बुलाया तगलाया खारै जों वानसानि बिरुदे बुया जों थुरकसानि बिरुदे बुया जों जतनो थानसा खलायै अ जगाव लोगो कुथुम पान्दाव नायथक खलायै चिनि जे बबाग्रानि जे रिंजाक न नायथक खलायै पान्दानो नायथक खायतोनानि आं आबो जतनो कसारना मुसुंगो केबो अ जगाव केबो मुंतां लायदि आवन बागै जतनो न थानसा खलायै थांगै फायलायनो बागै आं जतनो कसारना मुसुंगो आं 26 आश्रम बारि निंगै तै जत लोकरंनो बाहायनो हाय आं हायनो कसारना मुसुंगो जतनो अ लोगो कुथुम पान्दाव नगनि खरकसा खरंनि खरकताम खलाय जों जतनो थांगै चिनि अ बबाग्रानि रिंजाक पान्दाव जों बर कुबां खै चिनि सारा इन्डियाव चिनि प्राइम मिनिस्टर नरेंद्र मोदीनि मखलबो कलायनानि जात खायै जों अ लोगो कुथुम पान्दाव थांगै जतनो नुजागैनानि बे थांसावैनानि बागै आं जतनो कसारै आनि कक्टे